गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाई हेलो एवरीवान दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर आं दा दतमायाव दंफैयो मा जानो नागिरदों होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि लोगोसे क'क्राझार जिल्लानि 56थि बोसोरसालि जथुम्माया फैगौ मार्च दाननि 13निफ्राय जानानै 16सिम जानो थांगासिनो दं। बिनिनो दिनै खुन्थिया गायसनदों। बे हाबाफारियावनो आंबो नुजाफैदों नै दा बेवहायनो भिडिअ खालामनो होननानै खालामबाय आं लोगोफोर नायदो दा। बर' फरायसा आफादनि जे जथुम्मा बिनि सानमासालिनि जे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बयनिख्रुइबो बांसिन मान होजानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि श्री दिपेन बर' सार आरो बावहायनो जोंहा चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैनो हादों जोंनि आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट मिनिस्टार श्रीजुत उत्पल ब्रह्म सार आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हादों मानगोनां गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाई अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अ बंगसाई अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अ बंगसाई हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाई निदाननि समाव गोसोखौ हमथा हायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथा हायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै सैथो समायना आब्रु साबना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा अ बंगसाई गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा अ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाई अ बंगसाई अ बंगसाई अ बंगसाई अ बंगसाई अ बंगसाई रोजा रोजा साबायखर थाबाय सेनासालि जराइनि गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बेवहाय नुजाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारि मानगिरि MLA जिरन बसुमतारी मानगिरि DM उतुल मोसाहारि
आरो बहाय रिसेपसन कमिटिनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोन दं दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ आफादगिरि गाहाय लेङाइ नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन आरो जोंनि गुबुन गुबुन आफादनि बाहाय नुजाफैनाय साफा साफा डिस्टिंग्विश्ड पार्सन्सफोर आरो बाहाय बे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जथुम्मा बियो दतमायाव जानो थांगासिनो दं मार्च दाननि 13, 14, 15, 16 होननानै थिग खालामनाय जादों आरो बे जथुम्माखौ खुब गाजा गोमजायै खुंनायनि मोनसे लाहार फाहार मानो होननानै बुङोब्ला बे जथुम्मायाव जेरैबायदियै मोनसे इनिसियेटिभ लानाय जादों जानो हागौ भारत सरकारनि गोजौ मासियाव जिरायनाय नखर बिफाननि मन्त्रि अमित शाहनि बाथ्रा बाहाय सोलिगासिनो दं लेंहरनो एबा गुबुन गुबुन गेदेमाफोरखौ लेंहरनायनि हाबाफारि लाबाय थादों बे हिसाबै गोदोहैगोन 시간이 어떡하나시 Go!
हारिनि समाव बयनिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो रोजा रोजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरो बेबायदि मोनसे जारिमिनारि जथुम्मानि बे खुन्थिया गायसननाय बुब्लियाव नोंथांमोना जेरैबायदि जोंखौ थुलुंगा होफैबाय इन्सपिरेसन होफैबाय बाहागो लानायनि गेजेरजों जि गोसोआव बोलो जोंनि बानजाय आफादनोबो होफैदों आरो जों बयबो बे हाबाफारिखौ जाफुंसारनाय महर होनो थाखाय बिबानबो रुजुननानै जों थांगोन दा बेनि थाखाय आङो साबायखरखौ बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जथुम्मायानो मोनसे मोनसे बिथिं नोजोर आरो मोनसे भिजन थायो बे मिशन आरो भिजनखौ लानानै एबसुआ जेराव जि जथुम्मा खुङा मानो जोङो बिनि रेगा बिनि नेरसोनखौ जोङो गारबोदों दा बेखायनो बे जथुम्माया बड'फानि गोथार जोनोम थावनि आरो जि जथुम्मानि फोथारखौ बड'फा फोथार मुङै जोङो दोननो थाखाय थिग खालामदों